खुलुमबाय, बिकास स्वर्गियारि इउटुब चेनेलाव आरोबाव नोंथांमोन साफ्रोमखौबो फिन बरायबावबाय। दायो आं दिनैहाय नोंथांमोननिसिम इन्दि वेस्टकट आरो गामसाफोर माने सेंग्राफोरनि थाखाय आं देखायनो नागिरदों आरो माने सेंग्राल' नङा, गासिबो गाननो हागोन आरो हौवाफोरनि थाखाय। नै फार्स्टआवनो नैबे वेस्टकट, बेहा आर'नाइ गैया, सिम्पोलावहाय माने बर'फोरासो बांसिन आर'नाइनिखौ गानो नालाय, ओमफ्राय हारसाफोरा फैनानै बुंफैयो आरोना आर'नाइ गैयि नांगौ होननानै। ओमफ्राय आं बेखौ रेडि खालामनानै दोनखाबाय दा बैसागुनि थाखाय, बिहुनि थाखाय। नैबे बिदि, ओमफ्राय नैबे पियास कालारावहाय, पियास कालारनि होदों। गासिबो आं दा देखायगोना इन्दिनि गोजा आरोना। नैबेबो मोननै पिस दंखायो आरो दंबावो टेलराव, माखासे लाबोजोबनाय जायाखै, सुथाबगासिनो दङ आरोना। ओमफ्राय नैबे गासिबो साइजखौ मोनगोन, नोंथांमोना अर्डार खालामहरबानो जाबाय। नैबे रेड कालारनि, नैबे गुफुरनि, ओमफ्राय पियासआ मोनथाम जाबाय आरोना दायो बर्थमान बे गोजानि। आरो बेलेग बेलेग कालेक्सन मोनबावगोन, नैबे देखायनोसै। ओमफ्राय नैबेफोरबो दङ गोजानि, बे सेमि इन्दिनि, नैबे दख'नाफोरनि उन्दै गेदेर गासैबो मोनगोन आरोना नैबेफोरबो। ओमफ्राय नैबे गामसा बैसागुनि थाखायनो बेखौबो रेडि खालामदों। बैसागु आरो हाबा मोननैयावबो सोलियो आरो बियो ना ट्रेडिसनेल आर'नाइ आगर गोनां गामसा। नै बियो 6 हातनि आरोना, लिंथिया थेबनायनि थाखाय आरो रेडि बियो बैसागु मोसानो सेंग्राफोरनि थाखाय। ओमफ्राय नै बियो 6 हातनि गामसा, 5 हातनिबो दङ, 6 हातनिबो दङ, कालारा भेराइटिस दङ। नैबे पारिया माने भेराइटिस, माने किरनाव गोमो पारिबो दङ, गुफुर पारिबो दङ, ओमफ्राय गोथाङाव गुफुरबो दङ, गोमोबो दङ आरोना। नोंथांमोननि गोसो बायदि नोंथांमोना बासिनानै लांफैनो हागोन आंनि फेन्सि दख'ना स्ट'रावहाय। आरो अनलाइन अर्डार खालामहरग्राफोरा खालामहरदो बेबायदि। बेफोरबो किरनाव गोमोनि आरोना बियो। ओमफ्राय नैबेखौ दानि आं खुलिखादोंमोन, बेफोर आरोना। ओमफ्राय आरो नै बे आर'नाइ गोनां गामसा आरो नोंथांमोना नैबे बाबा गिन्जि गाननानै मोसानो हासिगोन आरोना बैसागुआवहाय। आरो बिमाफोर आरो माने हिनजावफोरा बुहुत फैनानै गिदिर गिदिरफोरनो मान होनो थाखाय लांफैखायो नालाय गामसा आरो गिन्जि। बे आर'नाइनिखौ बांद्राय लाङा, खिन्थु नैबेखौ बांसिन लाङो आरोना, 6 हातनि गामसा आरो बे गिन्जिखौ मान होनायाव बाहायो। बिनि थाखायनो आङो तैयारि खालामना दोनखाजोब्बाय आरोना। नोंथांमोनहा फैनोल'सो नांसिगौ आरो बायफैनोल'सो नांसिगौ आंनि दखानाव फैनो। बिदिब्ला लोगोफोर, नोंथांमोना आंनि दखानाव फैनानै शपिं खालायफैदो खाथिनिफोरा, आरो गोजाननिफोरा होखानाय नाम्बाराव, स्क्रिनाव होखानाय नाम्बारावहाय कन्टेक्ट खालामहरदो। जोंनि भिडिअ बेसेनोसै लोगोफोर।